फेन लाइट लगायनो फेनानो गाबानो मा गिदिङा खुलुमबाय लोगोफोर आंनि रासनि दैमारि चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बराय हरनाय थालायबाय सानजौफुनि ओंखाम जाखांग्रोमोनानै जोङो फेन साफा खालामनो फैलायबाय फेन साफा खालामग्राया नै लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय लाइक कमेन्ट शेयार खालामना हो लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला नायसनाखैब्ला नुफ्लाङोब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिबा स्टार्ट खालामनोसै चलो जाखोदो लेथ्रा नङाबाबोथ' हुगारनांगोन ना हुगारबाबो धुलायानो बारहोबाय थायो ओमफ्राय एखे हुगारबाबो हुगाराबाबो एखे गबाय थायो गखायो फेन साफा खालामग्रायाव नै सोर लांजाबाय बेखौ नांगौ जायो फेक्स जादों दा बोरै जादों ना नारा गिदिङो बेयो जाबाय नारा गथ' गोरलैया मानि आराम बिलाय दे से मानि आराम बिलाय दे बेखौ हेनाङा दे मा आंनिफोरखौ बुरै मानग्राबो समाया गथ' गोरलै ना गथ' गोरलै सियाराव गथ' गोरलै बायदि आंखौ फिदिंनो होदो आरो गोरलैया बेनिखौ खालामखांबाय एबार नैबे मोनसेनिखौ खालामलायनोसै मानसि थायागारा सामफ्रामबो सिबनांगो सामफ्रामबो लिरनांगो बुस्रिनांगो हुगारनांगो आयनाया गोलैगोन गेलेनांगो जानांगौ फिनांगो सान्दुं हाबफैयो इथिं बेलासि जाबाथाय लाइटफोरा गाज्रि जाबाय मोनथामल' जोंबाय नै गासिबो सुइचखौनो होजोब्बाय आं गोजौआव गाखोनानै साफाय खालामदो आरोना गिसै मोजांगा मारै बागायलांनो हायो बियो बिथिंनिफ्राय ओरै थांबाय दरजा फिसाजोंनो सारु लायनि आं आइथिंनि वाला गाज्रि जालायबाय सिबनो दे लाइटफोरखौ साफा खालामनांगौ आरोना साननै सानथामजों खेबसे एथि फैलाय मा बाहेरथि ओइ हुगारखांबाय ओइ बे बान्दोरा दहायो खेवजोब्बाय नै मा इथि थांथ'नाङा नैखौ खेवलाय खेवनो दा बेखौ
ओइ सोबबाखौ नोंखौ गोलैसिगौमोन दानो सर लामाखौ बायदि मोनदों नामा नों एसां फिसायाव ओइखौ खाथामना दोनलाय गबोबाय थायो लामाखौनो सिबखानिसै आं 4टा जाखासिगोन ओरैबाबो 3टा बारबाय नों सिबखांबाथाय आं सिबनोसै लामा आबैया मन्दिराव थांदो ओमफ्राय आबौआ दोननानै फैफिनगोन जोङो बैथि सिङाव मावदोंमोन नालाय खामानि फेन साफा खालामनायथिं ओमफ्राय दा घन्टि बाजायबा सारा फैबा खोनानाय नङा होननानै लामाथिं फैनो होबाय मेदामा जों दा लामाथिं साफा खालामगासिनो आरोना ओइ मा इनि दाउ फिसाला गैला लांबाय बिमाया लांबाय बिरबायदां ओइ बेनि फारि फिसायाबो देरबाय मासेल'सो नुदोंमोन आं मानै मानि जाबाय माथो मानै हा नै आंना लाया जानानै आधाल'सै ओमफ्राय नैबे पटआव गायदो आरोना बेनिफ्रायनो पुदिनाया जाख'नोनो हाला आबौआ जाहा आंनि दायसे दायनैल' गायनाय पुदिनायानो नै ओरैबायदि बारिखाबाय आरोना पियास आरो लाइ लाइआबो जाथावथाव जाथारबाय नै गिदिरनो मैदुफुल बिफांबो गायदों आं फांसे गाहायावनो थायग्रा ओमफ्राय बियो हाइजें जोंहा आबौआ जाख'नो हाला जाबाबो जाख'नो हाला पुदिनाखौ ओमफ्राय नैबे बिलाइआ मासे गोरलै ओंखारदोंमोन आरोना जि बरिया नुखादो बेहा गोरलै ओंखारदो दासो बेबो बिबारा बारगासिनो दासो आलारि बाथिया बारजों गोमोरां जागासिनो नै जोंहा बिष्णु भगबानना थालिरनि गुदियाव फुङावनो साथि सावदोंमोन ना दिनै बिस्थिबारखाय बिस्थिबाराव सानफ्रामबो सावो आरोना मा एसे मोजां नुदों मोनाबिलिनि भिउ जोंहानि गार्डेन बियो जालायबाय रानिया गार्डेना जि बरिया नुदों मोनाबाथाय मासे मोसौ थाफैयो नैबेयाव मोसौ गाय गोजाखा आरोना